Hello guys, good evening. गोजोन मोनाबिलि लोगोफोर नोंथांमोना नायदों PM सेलेब चेनेल। आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन 15 years old 15 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ गावनि असे बिदाया रेप खालामदोंमोन। बेनो जाबाय सल'मन आरो बिनि गेजेरावहाय सोमखोर होनना बुंदों। स' बिनि गेजेरावहाय सल'मना नङा होनना बुंदों, बिनानावा बुंनाय मथे सोमखोर। स' बिनि गेजेराव आं मैयाहाय मोनसे नाम होदोंमोन आरो बिनि गेजेरावहाय बे नाम होनायखौ मोनसे मिस्टेक बायदि गोरोन्थि मोननाय बायदि मोनबाय आङो जे नाम होनो मोना। स' बिनि थाखायनो आं बै भिडिअखौ रिमुभ खालामबाय आरो आङो बे बिनानावजों रायज्लायदोंमोन आरो बिनानावा रिकुवेस्ट खालामहरफिनबाय भिडिअखौ डिलिट खालामदो, जि जाबाय जाबायसै भिडिअखौ डिलिट खालामफिननानै होदो होननानै। बिथाङानो गावनो निजेनो भिडिअ बानायनो हरदोंमोन आरो बिनि बिदा नबलाबो भिडिअ बानायनो हरदोंमन आरो बिनि गेजेराव बिनि थाखायनो बे रिकुवेस्ट खालामहरनायाव बिसोरसो हरदोंमोन नङा होमबा? स' बिनि थाखायनो बिनि रिकुवेस्टआवनो आं बे भिडिअखौ डिलिट खालामनो गोनां जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बेयावहाय मोनसे एड्रेस होदोंमोन, बे एड्रेसानो जाबाय उजान बालिसिन्था। बेयावहाय बिसोरो बेसेबांबा बोसोर जाबाय बेयाव थायैआनो, बेसेबांबा 19 बोसोरसो जाबाय होननानै बुंदों बिनि बिफाया, बे दर्शन दैमारिया। आरो बिनि थाखायनो बेयावहाय बेबो मोनसे गोरोन्थि जाहैबाय नङा होमबा? स' बेयावहाय नबल दैमारिया आंनो बेखौनो एड्रेसखौ खोन्थाहरदोंमोन, बाट बिसिनाव दायो थानाय मोनसे पारमानेन्ट एड्रेसानो गैया, बिसोर बाहेरायावसो थायो जाहैदों। दा बिनि हिन्जाव बा रैमोलि दैमारि मादैया माजबाराव थायो जादों, बेजोंनो बे बिनानावा थायो जाय मोनसेया बेफोरबायदि जाथाय खालामजादोंमोन। गोबां दुखुनांथाव बाथ्रा, आं बेखौ फोरमायो नोंथांमोननि सिगाङावहाय। गावनि असे बिनानावखौ बेफोरबायदि खालामनाया गोबां लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। दिनैनि दिनावहाय मोनसे रक्षा बन्धन होननानै बुंदों, दिनै 3 आगस्ट, बे दिनावहाय बिनानावफ्रा गावनि बिदाफोरखौ मोनसे राखि खायो, जाहाथे बै राखिनि थाखायनो जाहाथे जोंनि बिदाफ्रा बा जोंखौ बासायदों बा जोंखौ अननाय होदों, स्नेह होदों, स' बेखौ लुबैनानै बे रक्षा बन्धनखौ खानाय जायो। बाट बिनि अनगायै जों मा गाज्रि नोजोर होयो, गाज्रि नोजोरजों जों नायो गावनि बिनानावफोरखौ। गाननाय फिसा फिसा गाननाय होनब्लाबो, माबा मोनसे गाननाय होनब्लाबो बेफोरबायदि गाज्रि नोजोरजों नायो जोंनि माखासे बिदाफोरा, जोंनि माखासे फंबायफोराबो, गावनि बिब'खौबाबो गावनि बिनानावखौबाबो माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि, जायनि जाहोनाव बे जाथाया जादों। बे मोनसे प्रुफ। स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, बेफोरबायदि गाज्रि आरो नोजोर होनायफोरखौ एसे जानगाराव था, आरो लोगोसे बिनिफ्राय जानगाराव था। आरो लोगोसे आं गासैनिखौबो आयंमोन, आदामोन आरो बाजैमोन आरो आदैमोन, आदामोन, गासैखौबो आबै आबौमोन, बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो, नोंसोरो नोंसिनि न'खराव जुदि फिसाजो आरो फिसाज्लाफोर दङब्ला आरो फिसौजो आरो फिसौज्ला दङब्ला बिसोरखौ नोजोर हो, अबजार्भ खालाम, बिसोरनि केरेक्टारा माबायदि सोलिदों। आरो जुदि जादोंब्ला बिसोरखौ डाइरेक्ट थख' बुंनानै हो आरो बिनि गेजेराव बिसोरखौ बुजाय। आरो बिनि गेजेरावहाय जोङो ओरैबायदि जायो मालाबा समाव गेलेनाय मानाय बिसोरनि आन्दाजखौ जों मोननो हाया। जों बेबो मोनसे बाथ्रा, गासैखौबो जों सन्देह खालामजोबनो हाया, साफ्रोमबो मानसिया एखे नङा, बेबो मोनसे सैथो। बाट अब्लाबो सिटुएसना बिराद गोबां बेलेग जानानै फैगासिनो दं, जों बेखौ नोजोर होथारनांगोन। आरो बेखौनो बुंनो सानो आङो, जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जादों बे नङा, जोंनि बर' हारिनि गेजेरावल', गुबुन जाथियावबो जादों बेफोरबायदि। आरो बिनि गेजेराव आं हरदि हला बेरायनायफोरखौ आं गासिखौबो रिकुवेस्ट खालामो, दा बेराय बेफोरबायदि। मानो होनोब्ला माखासे गोबां दुथां मानसिफ्रा बिदिनो रेप खालामनाय मा खालामनाय बेफोरनि चान्सखौल' नागिरबाय थायो। स' आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनानै आं गोसो गोरबोनिफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायहरो। आरो दाबावै जोंनि मानसिफ्रा सोरबाफोर माबा मोनसे मिस्टेक खालामदोंब्ला बेफोरखौ डाइरेक्टलि कल खालामना खोन्थाहरनो नागारै डाइरेक्टलि पस्ट होनाय मा होनाय बेफोरबायदि। स' आं बर' हारिनि माखासे सुबुंफोरखौ मदद खालामनो सानो, आं बेवहाय नागिरनानै थाङाखै। माखासे सुबुंफ्रा आंखौ कल खालामनानै आंनो भिडिअ बानायनो हरो, आं बेवहाय भिडिअ बानाया। जुदि आं मिस्टेक खालामदोंबा आं बेखौ कारेक्सन खालामफिनो आङो नाजाखायो। बेवहाय दायो बे बिनानावा जाय खालामजादोंमोन बिथाङा आंखौ रिकुवेस्ट खालामहरबाय, गावनो बिनि बिदा आरो गावसोरनो भिडिअ बानायनो हरदोंमोन। आरो बिनि गेजेराव बे जेब्ला रिकुवेस्ट खालामहरबाय अब्लालाय आंहालाय माथो प्रब्लेम नङा होमबा? बिथाङासो बानायनो हरदोंमोन, आंहाथ' बेवहाय आरो माथो माने एसेबां माबा। माखासे सुबुंफ्रा साननो हागौ बे नंखाय नङा होमबा? स' बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव लास्टआवहाय सरि, नोंथांमोननो आं मोनसे अडिअ क्लिप्स आं बेखौ नोंथांमोननो होनानै होनोसै, खोनासंबानो जाबाय। थेंक इउ स' माच गाइस, गुड इभिनिं, बाय। दोंमोन बे भिडिअखौ डिलिट खालामफिनदो। आच्छा, बे भिडिअखौ डिलिट खालामफिननांगौ ना? औ।